हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बिगियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै जोङो काजलगाव लक्ष्मी फुजा एन्ड मेलायाव बेरायनो फैदोंलाय। दा बेवहायनो आं नोंथांमोनजों लोगोसे नोंथांमोननो एसे खिन्थानो सानदों। दा बेनो जाहैबाय जोंहा काजलगाव मार्केटआव मोनसे लोखि फुजा जायो। बेयो जोबोद गेदेरैनो जायो आरो बियो गोबां बोसोर समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। दा बेवहायनो गाजा गोमजा जोबोर मेला दङ। दा बेवहाय नायनो फैदों। दा बिदिब्ला नोंथांमोनाबो बयबो लोगोसे नायलांफादो। दा बिदिब्ला जोङो ट्रेन गाखोनो लाइन जाबाय बैयाव। बेनिफ्राय जोङो लाइन जाबाय नै लाइन जाबाय ट्रेन गाखोगोन जोङो। ट्रेन नामाला ट्रेन गाखोनायखौ नायदो दायो। दायो एसे गाखोनो मोनदों आरो जोङो ट्रेन गाखोनो नागिरबाय। गियानजों आंजों ट्रेन गाखोनो नागिरबाय जोङो। ट्रेन दान्दिसे उनावनो ट्रेना खारसिगोन। अब्ला नोंथांमोना बयबो नायबाय थादो। बिमाया नेगासिनो दं। বিভিন্ন ধরনের ইনভিটেশন সামগ্রী মাত্র 20 টাকা আমাদের লেখক ইনভিটেশনে পাবেন। बेलबुरि जाबाय। गियाना चाउमिन मा जाखो गियान जाबाय दा? मा जाखोमोनलाय? नायदों गियाना? औ
Bela này lại, ya nãy đi ra cái đấy. वाह क्या बात है मजहर कलकत्ता बाबू संजय दत्त कमाल कर दिया बाबू संजय दत्त कमाल तेरी आशिकी ने मारा तू है जिंदगी भीगी भीगी रात जब महके चारों ओर से तेरी तेरे बिन बिना दर्द लगी मेरी आशिकी ने मारा तू है जिंदगी मेरी तेरी आशिकी ने मारा तू है थैंक यू राइडर धन्यवाद रोहित आजी द्वितीय प्रथम दर्शनी एक